जों मिन्थिबाय नोंहा आंनि फिसाजोखौ हाबा खालायगोन नाथाय जों फोथायनोबो नांगोन ना नोंनि न'आ जोंनिफ्राय जोबोद गोजान नों जुदि दिनैनो आरो थांफिननानै जुदि आंनि फिसाजोखौ बावगारना थायो मा जागोन जोंफोर खोथा होदों नोंथां जोंफोर बेबायदि जेबो खालाया जोंफोर खुगा होदों मावगोनबो नाङा जोंफोर फोथायनाय मोना औ थांखांनायनि उनाव गोसोआ सोलायब्ला जोंफोर बेफोरखौ फोथायनो हाया ओहो जोंफोर रिक्स लानो हाया नोङो गुथाला दिनैनो हाबा खालामनांगोन आंनि फिसाजोखौ दादे आं बुंदोंना आं हाबा खालायगोन होननानै बिनि सायाव आरो माने एसेबां आं खोथा होदोंना आं हाबा खालायगोन आं मानो थगायनो मा प्रब्लेम नोंहालाय दिनै हाबा खालायनोलाय खोनासं नोंथां हाबायाथ' बेबायदि जायाना फुरा नियम खान्थि आसार खान्थि दङ मानसि लिंनांगोन समाजनि मानसि थायो होनब्लासो फोथायगोन मानसिया नङाब्ला बेफोरबायदि हाबाखौलाय सोर फोथायगोन मालायनि फोथायनायखौ नाङा जोंफोरनो आंनाव मोनसे उफाय दङ गुथाला जुदि माने नोंसोर जुदि फोथायहोनो नागिरदोंना जोंफोरखौ जुदि दिनैनो नोंसोर जुदि हाबा खालाया आंनिबाथ' जा दानो सिन्दुर लाबोगोन खाफालाव सिन्दुर फोनना होनांगोन बेनो हाबा जाबाय आरो मा हाबा सासे सेंग्राया सिख्ला सासेनि खाफालाव सिन्दुर फोननायनि अनगायै आरो मा गिदिर हाबा दंबावो बेनो हाबा सेंग्रा सासेया सिन्दुर फोननाय माने बेनो हाबा नाथाय जुदि दिनै फोननो लुबैयाखै जुदि दिनै नोंसोर हाबाखौ खालायनो लुबैयाखै होमब्ला मोनसे लामा दङ गुथाला जोंहानि न'आव थानांगोन जेब्लासिम हाबा जाया हाबाया जोबनानै थाङा अब्लासिम गुथाला जोंहानि न'आवनो थानांगोन बिनि उनाव खैनाखौ आइ माइनावखौ लाना थां नोंसोरनि न'आव गुथालाबो थां आइ माइनावबो थां माने नोंसोरनि गोसो जेराव थायो नाथाय जेब्लासिम हाबाया जोबा माने गुथाला जोंफोरनावनो थानांगोन देट्स राइट आरो गुबुन खोथा गैला आरो दादै होनबा नों आंखौ एसेबो फोथायाखै नामा जायनो नोङो फिसाजोखौ हाबा होनो नागिरदो जाय मानसिनो बे मानसिखौनो एसेबो फोथायला नामा फोथायो गुथाल फोथायो आङो नोंखौ फोथायो नाथाय नोंनि सेराव थानाय मानसिफोरखौथ' आं मिन्थिया माबायदि नों दिनै थांगोन गाबोननो नोंनि खोमायाव गोबां खोथा सोनानै होगोन आरो बिनि सायाव आरो नोंहा पास्टआबो एसे माबोरैबा बिनि उनाव लागायला लागायसि बेबायदि गोबां खोथा लागायगोन सोरबाया बेबायदि बुंगोन सोरबाया बेबायदि बुंगोन नोंनि गोसोआ सोलायब्ला आंनि फिसाजोआ मा जागोन जोंफोरथ' बेयाव गल'ल' जाना थानांसिगोन जोंफोरथ' साननानै थागोन नों हाबा खालायगोन होननानै जों जा नेबाय थागोन नों बुंना थागोन नों जुदि गोमाना थायो अबावबा मा जागोन औ बेनिखायनो जोंफोर रिक्स लानो हाया गुथाला जोंहानियावनो थानांगोन दिनैनिफ्राय जेब्लासिम आइ माइनावजों गुथाला हाबा जाया अब्लासिम गुथाला जोंहानि न'आवनो थागोन औ आरो जुदि दिनैनो हाबा खालायो सिन्दुर फोनो आइ माइनावखौ होमब्लालाय थांनो हागोन नोंसोर न'आव ज'नो दिनैनो एंगारहरगोन नोंसोरखौ आइ माइनावजों लोगोसे मा बुङो नोंसोरसो दा मा सानो मा बुङो होमब्लालाय गुथाला बेयावनो थाथोंसै जेब्लासिम हाबाया जाया अब्लासिम बेयावनो थाथोंसै दे जों बे मोनसेखौनो चुज खालायबाय सायख'बाय जेब्लासिम हाबा जाया गुथाला बेयावनो थाथोंसै नोंसिनि न'आवनो जागोन बाबा आं माबायदि थागोन बेयाव आबा गुथाल आरो मायबा अपसन दंबावो नामा दिनैनो सिन्दुर फोस्लायस्लाय दिनैनो हाबा खालायस्लायस्लाय एटलिस्ट नों हाबासिम बेयाव थानायानोथ' नों बुजियो आं मानो बुंदों बेफोरखौ प्रेजेन्टआव खामस्लायस्लाय फिउचाराव जाथोंसै होननानै दोननायानो मोजां मोनथिबायना फिउचाराव मा जानो हानाय सोर मा मोनथिगौ बेनिखायनो प्रेजेन्टनिखौ खालायालासिनो फिउचाराव जाजोबनानै दोनथ'दो मा बुङो होमब्ला बेबायदिनो खालायनोसै दे जायो होमब्लालाय बेबायदिबो नाथाय थांनो मोना दे न'आव सानसेबो थांनो मोना जेब्लासिम हाबा जाया अब्लासिम गुथाला न'आव सानसेबो थांनो मोना जागोन औ जागोन हाबा बारहुंखा नों मानो मोजाङै रायज्लायाखै आयसाजों मानो मोजाङै रायज्लायाखै नोङो आयै मा मोजां रायज्लायबावनांगौ आं रायज्लायदोंआनो माथो लासै लासै बुं खोनागोन आयै मानसिया बेफोरबायदि जबरदस्ति फ्रेन्डशिप खालायनो हायो नामा आइ डोन्ट लाइक हार मा डोन्ट लाइक हार आइ डोन्ट लाइक हार नों बेबायदि बुंब्लानो जागोन नामा होमब्ला नों सोरखौ लाइक खालायो बै दिसाखौ बै गैजारोङिनि टिउसन खालायनो जाग्रा फिसा बै गैजारोङि टिउसन खालायनो जाग्रा बे सिख्लाखौ नों लाइक खालायो बेफोरबायदि सिख्लाखौ लाइक खालायो नोङो आयै दिसानि खोथाया माबोरै फैखो बेयाव मानो फैया आं बेफोरखौ जेबो मिन्थिया गाबोनो आयसाखौ फिदिंना लानानै फै आंजों जानाय नङा थाङा आं बेजों What nonsense मा आंजों थानाय नङा बियो आं बिखौ बुंखाबाय आं आयसाखौ बुंखाबाय नों गाबोन बेखौ बेरायनो लांगोन होननानै आयै नों नुवाखै नामा बेनि पार्सनेलिटि माबायदि बे माबायदि थायो माबायदि गानो माबायदि रायज्लायो आइ डोन्ट लाइक हार आं बेबायदि सिख्लाफोरखौ मोजां मोना आं लाइक खालाया नों आंखौ बेबायदि सासे सिख्लाखौ मोजां मोनो सासे सिख्लाखौ फ्रेन्डशिप खालायनो नों आंखौ पुश खालायनो हाया आयै बेखौ पुश खालायना होनो नामा आं मा पुश खालायदों नोंखौ जास्ट थांफिजों गाबोन जास्ट नों लानानै थां
बे खाथिथिं थांब्लानो सेंग्राफोरा मेगन बेल' बेल' खालामनानै गाज्रि नोजोरजों नायो बेखौ आरो माबायदि ड्रेस गानदों बियो एसेबां गुसुं गुसुं आरो गासैखौबो अपेन बिनि गाननाय जोमनायफोरा आइ डन्ट लाइक इट आं बेफोरबायदि अपेन थानाय सिख्लाफोरखौ बांद्राय बेबायदि थानाय सिख्लाफोरखौ मोजां मोना बे गावबा गावनि चइस बास सोरबा सेंग्राया मोजां मोननोबो हानाय बेफोरबायदि गाननाय जोमनायफोरखौ बाट आइ डन्ट लाइक हार आइ डन्ट लाइक इट आं बेफोरबायदि गाननाय जोमनाय बेफोरबायदि दं रायज्लायनाय बेफोरबायदि थाबायनाय माने आं जास्ट बेखौ लाइक खालाया नों बुंनाय मा गाज्रि पार्सेन्टेज दं बेहा आइसाया मा गाज्रि पार्सेन्टेज मा गाज्रि गानखौ बियो मा गाज्रि गानदों बियो मा अपेन दानि जुगनि सिख्लाफोरा आरे नोङो दानि जुगनि सेंग्रा जानानैबो नों बेबायदि आंनो बेबायदि बुंबावाखै आरो नों बेबायदि सेंग्रा जानानै आरो बेबो मडार्न जुगनि सेंग्रा जानानै मा गाज्रि ड्रेस गानखौ बियो मा गाज्रि ड्रेस गानखौ दानि जुगनि सिख्लाफोरा बेफोरबायदि गानखायो बेयाव मा गाज्रि नों थारमाने बेफोरबायदि भलि भालि बे गाज्रि टाइपनि बेफोरबायदि खम दामि गस्ला गाननायफोरखौ बेफोरबायदि सिख्लाखौ नों मोजां मोनो दिसा बायदि आरो जाय हाइ फाइ लेभेलनि सिख्ला आरो खोनासं हाइ फाइ लेभेलनि सिख्लाफोरा बेबायदि ड्रेस गानखायो आरो बियो जा गानो बे गावबा गावनि चइस नों बेनि चइसखौ बेबायदि बुंनो हायाना नोंहा मा मोन्थाय सोरबा सिख्लाया मा गानदों मा गानाखै बुंनो औवायै आंहा जेबो मोन्थाय गैया गावबा गावनि गोसो बेफोरो सोर मा गानो गुसुं गानो गोलाव गानो खायलें गानो खुइलां गानो जे गानो गावबा गावनि एज हार चइस बाट आं जाय सिख्लाजों बेरायगोन आं जाय सिख्लाजों थाफागोन आं जायजों रायज्लायगोन आं जायजों थाबायना थांगोन लामायाव गारियाव जेरावखि थाङा मानो दखानावनो थां आं जास्ट आइ डन्ट लाइक इट आं बेफोरबायदि सिख्लाखौ मोजां मोना जाय बेफोरबायदि गानो देट्स इट अके होमब्लालाय बेयो गुबुन नों दा गाननायखौनो कमप्लेन खालामबाय थादों अके जास्ट फाइन आं बुजिबाय नों बेफोरबायदि गाननाय सिख्ला मोजां मोना लाइक खालाया होमब्ला मा बे जुदि मोजां गानो दख'ना गानो माबा गुबुन ड्रेस गानो देहा होथेजोबनाय ड्रेस गानो नोंनि लाइफनि ड्रेस गानो होमब्ला नों थांगोन ना दा मा जाखो ड्रेसनि कमप्लेना जोबनायखाय माबा गुबुन सानलायबाय आं मोनथिगौ बारुंखा नोंहा ड्रेसनि कमप्लेन नों ओरैनो बुंफ्लादों आं मोनथिगौ नोंनि साननाया गुबुन नोंनि गोसोआव गुबुन खोथा सोलिगासिनो आयै नों जायखियानो बुङा मानो I just don't want to go with her. No, you have to go with her. गाबोन that's my final word. गाबोन माने गाबोन नों बिखौ बेरायनो होनलांनांगोन आं बिनो खुगा होदों so that's final okay बिनि उनाव आं आरो जेबो खोनासंला गाबोन फुङाव आयै listen to me आयै बे मोसौ बोराया थन्द्रा बोराया जुदि थाखा फैसा सम्पतिनि बिगोमा जानाय नङामोन बिखौ आं माब्लाबानो खिबु जोनानै बेसेबा रंखा सहैगौमोन आं बिखौ साला रोसि गैयै संख्रि नाङै ओंख्रिखौ ना जानो मोजां ना मन'नो मोजां जेबो मोजां नङा टेस्टलेस फैसानि अनगायै जेबो खोथायावनो खामानि फैला बे बोराया बे न'आव थानो नांगौबा आं खर'फ्रासो गावगोन बायदि जालायलांबाय फारसेथिं बे गथ'नि गाबनाय बे गिबियावनोथ' टेनसनमोन बे दिम्पला बिनि उनाव फैलायबाय बे गथ'आ साला बे फार्म हाउस ना मार्म हाउसआव थाहैनो नागिरबाय बेयावबो माबा दैमा बायनानै बबेसिमबा दै फैनानै माबा दै बानासो जालायबायनो माबा दैसो हाबलायबायनो एसेबां खर'रपति धोनि मानसि बे दैमा खाथिनि फार्मखौलाय मानोथो लानांगौ मा नोम्फानि फार्म हाउस जाखो बेलाय दैमानि दैयानो जुदि बोहैना लांनो नागिरो दैमानि दैयानो जुदि दंग'नि दैयानो जुदि हाबफैयो मा नोम्फानि फार्म हाउस बेलाय नोम्फा हाउस बियो जेबो खामानियाव फैयाब्लालाय बे नोम्फानि फार्म हाउस जानानैलाय मा लाब जायखियानो जाया मानो बे बोराया आंनि फैसानि दंफां बे फैसानि दंफांखौ आं आंनिफ्राय गोजान जानो होनो हाया मोसौब्लाबो बेखौनो गराय साननानै थानांसिगोन आरो लाइफनि मजाया जायानो जाया मानो फैसाखौथ' नांथारगोन बे रुवाथि अनजिमाखौथ' आं होखारहरनो हाला बे दिम्पोलनि थाखाय नाथाय मोनसे खामानिथ' मावनो हागोन जायनि थाखाय बे अनजिमाखौ लाखिदों बेखौनो गैया खालायब्ला मा जागोन औ बेखौनो खालायसिगोन आं बेखौनो खालायनोसै आं बे जोमै खुंग्रिखौ माइपानि जोमै खुंग्रि नोम्फा खुंग्रिसो बियो आंनिथ' फिसा नंखाया आंनि फिसा नंबाबो नङाबा आं बेखौ आंनिथ' फिसा सानखाया बे जोमै खुंग्रिखौ आं आंनि लाइफनिफ्राय गोजानाव खालायनोसै बेखौनो आङो बुथारनोथ' हाखाया आङो बुथारनो हाया आङो बुथारनो नाथाय बेखौ आंनि लाइफनिफ्राय गोजानावथ' खालायनो हागोन अबावबा दोननाथ' फैनो हागोन दोनना फैब्लाबो मा जायो मा मायो अबावबा जुदि दोनना फैनायनि उनाव जुदि सोरबा न'नि खाथिनि मानसिया जुदि मोनो आरो जुदि होफैयो अब्ला मा जानो बेफोरबायदि रिक्स लानो हाया आङो टाउननिफ्राय गोजानाव आंनिब्ला अनाथ आश्रम बे अरफेन आश्रम दङ ना बेफोरबायदि अनाथ आश्रमाव हैना फैगोन आंनिनो गथ' होननानै हैना फैनोसै आं हावा गैया होननानै अनाथ आश्रमाथ' आरो लाखिखायो गथ'फोरखौ
बेबायदिनो खालायगोन आं बे जोमै खुंग्रिखौ बेयावनो हैना फैसिगोन आं बास बहुत जाबाय नाथाय आं लांगोन माबायदि बे न'निफ्राय सिम्पोल सानैसो गुन्दा डाकेट बेफोरखौ हायार खालामनोसै फैसा होनानै बास सिम्पोल बेनिफ्राय दोनना फैखानोसै अनाथ आश्रमाव बे गामिनि मानसिफोरा खोनानानैबो रावबो जोंफोरखौ मदद खालायनो फैयाखै एसेबां बेफोरखौ खोनानानैबो बुदों होननानै मिथिनानैबो गाख्रबनाय खोनानानैबो रावबो फैयाखै आं मिथिबाय बे गामिनि मानसिफोरा जोंफोरखौ रावबो मोजां मोना रावनिबो मदद मोना जोंफोरो रावबो जाया जोंफोरखौ रावखौबो आसा खालायनानै लाब गैला सोरबा मदद खालायफैगोन होननानै आं गावनो माबा मोनसे खालायनांसिगोन आंनो बासायनांगोन रनिखौ नङाब्ला रावबो बासायनो हानाय नंला नङाब्ला बिसोर जेरैबायदि बुगासिनो रनिखौ बुथारगोन बिसोरो ओरैनो बे बेमार जानानै दङ आंनो माबा खालायनांसिगोन आं नोंसोरनि आथिं हमदों अननानै रनिखौ दाबुसै आं नोंसोरनि आथिं हमदों अननानै रनिखौ दाबुसै नोंसोर जा बुङो आं बेखौनो खालायगोन रनिखौ एंगार प्लिज अननानै रनिखौ एंगार नोंसोर जा बुङो बेखौनो खालायगोन आङो एंगार रनिखौ मोनबाय दानिया हाबा जायागारा सिख्लाफोरजों थानाया मोनदो जाला थार बुंमारदोंना नोङो जों जा बुंगोन बेखौनो खालायगोन औ नोंसोर जा बुङो आं बेखौनो खालायगोन खालि जोंफोरखौ एंगार रनिखौ दाबुसै रनिखौ दाबुसै बेखौ जेबो दा खालाय बे बेमार जानानै दङ अननानै जोंफोरखौ रेहाय हो होमब्लालायनो नैबे सिन्दुर आरो बे सिन्दुरखौ रनिया नोंनि खाफालाव फैनांगोन मा नाङा हाबिला बिसोरनि खोथाखौ दा खोनासंसै हाबिला बिसोरनि खोथाखौ दा खोनासंसै हाबिला बिसोर जोंफोरखौ नों बुजियाखै हाबिला नों आंनि थाखाय गावनि लाइफखौ बेबायदि धंस' दा खालायजाया हाबिला थां नों खारलां नों दाबो नोंखौ रावबो जेबो खालायनो हानाय नङा खारलां नों दाबो हाबिला नों खोनायाखै नामा आं मा बुंदों मानसि जाना दङ नोङो खारलां नोङो बेनिफ्राय रावबो नोंखौ जेबो खालायनो हानाय नङा आं दंना खारलां नोङो खारलां अबाव खारगौ दे खारग'आ नोंसोरो रावबो खारग'आ जोंफोरखौ सिनायाखै दा बिसोरो नोंसोर मिथियाखै नोंसोर पापनि खामानि मावगासिनो बेफोरखौ नोंसोर बयबो पापनि लामायाव आगान होबाय सैमानि जात साला जों पाप खालायदों ना जों पाप खालायाखै नोंसोरसो पाप खालायदों नोंसोर लेक्सार मारिगोन ना फोनगोन सिन्दुरा बुथारथार बेखौ नाङा आं बुंदों ना आं फोनजागोन होननानै हर सिन्दुरा रनि नोंबो मिथिगौ आंनि सोमोन्दोआ मा नोंनि सोमोन्दोआ मा जोंफोर सानैनि गेजेराव नाथाय दा नोंनि जिउखौ बासायनो थाखाय आं बेखौ खालायनांगोन उफाय गैया अननानै सिन्दुरखौ आंनाव फोन नोंनि जिउनिफ्राय गिदिर आरो जेबो गैबावला सिन्दुरालाय मा नाथाय हाबिला आं नोंखौ माबायदि सिन्दुर फोननो बेफोर उन्दै खोथा बेफोरखौ उनाव सानो सिन्दुरखौ फोनखांनायनि उनाव मा जायो मा जाया बेफोरखौ उनाव जों रायज्लायबाय थासिगोन नाथाय दा समनि थाखाय आलाखिनि खोथाखौ सान नोंनि खोथाखौ सान नों सिन्दुरखौल' फोन उननि खोथाखौ जों सानैबो सानसिगोन मा खालायनांगौ दा खालि सिन्दुरखौल' फोनथार नोङो नङाब्ला बिसोर गुन्दा दाखु रायखसफोरा नोंखौ बुथारगोन नोङो गोबाव दा खालाय फोनदो माबोरै फोन मा नायलायबाय थागौ दे फोनदो माबोरै दानासो जाबाय पेरेपे दिनैनिफ्राय नोंसोर हौवा हिन्जाव जाबाय जा खालायनो खालायबाय था दानियाबा सिखां मानैखौ हाबा होना होबाय दे आरो पाप दानगारबाय जोंफोर गामियाव जेबो पाप गैला सुद्रायनो लागा दरखार गैला हाबा जाबाय सिन्दुर फोनबाय मा रावबो गैयालै बिसोरनि न'आव माथो दरवाजाफोरा लक खालायजोबनाय शिट साला अबाव थांजोबखो अबाव थैजोबखो बिसोरनि न'नि मानसिफ्रा एसेबां रिक्स लानानै फैबाय आङो बे मोना समाव रावबो नुखानाय नङा होननानै फैबाय एसेबां रिक्स लाना एसेबां गोजाननिफ्राय साला सिखिरिया बरबाद खालायजोब्बाय आंनि प्लेनिंफोरखौ रावबो गैया बिसोरनि न'आव आं दा लैथोआव अबाव मोननांगौ साननायफोरा जाफुङासै सापात जाजोब्बाय दा आं एसेबां फैसा अबाव मोनफिननांगौ जाखो सिखिरि नोंखौ मोनबोला आङो थुख्रा खालायजोबगोन नोंनि थाखाय आंनि लाइफआ बेबायदि जाजोब्बाय बरबाद फैसा मोनासै आङो दा जिखिनि मोनदोंमोन बेखौबोसो आङो दिहुननासो फिननांगोन खोमा आंनि बिजनेस सापात जाजोब्बाय अबाव लोगो मोननांगौ जाखो दा आं अबाव मोनगोन दा आं लैथोखौ सानदोंमोन लैथोखौ लाना थांगोन होननानै अबाव थांदो जानो हागौ बिसोरो
अबाव थांदों जानो हागौ बिसोरनि मानसिफोराथ' ओरैनो बेबायदि रावबो थाङा बेबायदि न'खरखौ गारनानै सासे नङा सासे मानसि थाथारो नाथाय दिनै रावबो गैया मा जादों अबाव थांनो हामारगौ बिसोरो ने सिखिरिया फन खालामनानै अबावबा लिंहरदों बेबायदिबो जानो हानाय सिखिरिया फन खालामना लिंहरदों खोमा बिसोरनि न'नि मानसिफोरखौ सिखिरिया अबावबा मोजां जायगायावनो दङ बियो नङाब्ला बेफोरबायदि लिंहरनो हानाय नङामोन बियो आरो बिसोरनि न'नि मानसिया बेबायदि गोमाना थानाय नङामोन रावबो गैया थारमाने सिखिरिखौ लायनो थांदों बिसोरो that's the reason बेनो जानो हागौ जाहोना सिखिरिखौ लायनो थांदों नङाब्ला बिसोरनि न'नि मानसिफोरा माब्लाबाबो बेबायदि गोमाना थाया रावबो थायालासिनो न'आव न'फोरखौ गारनो थाङा आंनिबा दिनै फैयाबाबो गाबोन बा समफोर गाबोनथ' फैथारनांगोन बिसोरनि न'नि मानसिफोरा आरो लैथोआबोथ' फैथारगोन दा आङो अबावबा एरसिखोमना थानाया हामथ'गोन खोमा बेनि उनाव गाबोन सोरांनाय लोगो लोगो खेबसे नायफैनांगोन आंथ' नायफैनो हानाय नङा सानाव सोरखौबा लागायनांगोन बिनि उनाव सोरबा नङा सोरबा सासेखौथ' आं लांफिनथारगोन जुदि सिखिरिया न'आव फैयो बिखौनो लांफिनथारगोन आं जायखिजाया गाबोन बा समफोर बे साननैनि गेजेरावनो सिखिरि बा लैथो बारा सानैखौबो लाना थांगोन आं येस बांद्राय खालायदोंना बिसोरनि न'नि मानसिया सिखिरिया आंखौ बांद्राय बेबायदि खालायदोंना आंखौ एसेबां साला डिस्टार्ब खालायदों मेन्टेलि प्रेसार साला सैमाबायदि गिदिंथिबाय थाहोदों आंखौ साला एसेबां खोथा खोनासंहोदों साला आंनि आखाइनिफ्राय फैसा खारग'होनो नागिरदों आंनि आखाइयाव फैनाय फैसाखौ थांफिननो नागिरदों बिब' बिनानाव सानैखौबो लाना थांगोन आं लानानै फानहैगोन आं सानैखौबो खारग'आ नोंसोर खारग'आ सानैखौबो लाना थांगोन बिब' बिनानाव नायखा नेनानै था आइ एम कामिं आंनि बे आखाइजोंनो आङो असुबिदानि जिउखौ धंस' खालायबाय बे पाप्पि आखाइया थायामोनब्ला खिजानि आं सिन्दुर फोननाङामोनानो सिन्दुर फोननांगौ जानायानो नङामोन बे पाप्पि आखाइनि थाखायनो आं मा खालायनो आं आंनि असुबिदानि जिउखौ धंस' खालायबाय सोर बुङा नोंनि बिदानि लाइफखौ धंस' खालायदों होननानै सोर बुङा सोर आं रनि सोर रनि जाम्बा आं नोंनि गोसोआवनो दङ आंबो रनि आंखौ आंनि खोथाफोरखौ खोनासंनो नाजा नोङो आं मा बुंदों आं मा सानदों नों जेबो गाज्रि खालायाखै नों रावनिबो जिउ धंस' खालायाखै रनि चुप नों मा मिथिगौ आंनो धंस'गिरिया आं हाबिला बाजै बियो आं आंनि बिदानि जिउखौ धंस' खालायबाय आंनि बाजैसो बियो आं बिखौ सिन्दुर फोननांगौ जाबाय दिनै नों मा बुंनो फैदों बेफोर खोथाफोरखौ बाजै मालानि बाजै नोंथ' बेखौ मोजांसो मोनोमोन गावनि हिनजाव खालायनो नाजादोंमोन सिरथा नोङो खुगायाव लागाम लागाय आं मोजां मोनोमोन बियो आगोलनि खोथा नाथाय बियो दा समाव आंनि बाजै थाना गैला बियो नोंनि हिनजाव जाबाय बियो सिन्दुर फोनदों नों बिखौ हिनजाव बियो आंनि माब्लाबाबो हिनजाव जानो हाया हानाय हायैखौ मानो नांगौ नंगौ बियो नोंनि बाजैमोन नाथाय नोंसा बाजैखौ नोंसा बिदाया आलाय सिलाय खालामनानै खानायाव साबनानै जोनानै गारहरदों गावनि दरखं मोखांनिफ्राय थां ओंखारलां होननानै नोंसा बिदाया मोजां जानायमोनब्ला हाबिलाखौ बेबायदि होखारहरनाय नङामोन बियो हिनजाव जाना गैला बिजों माब्लाबानो गारलायनाय जाबाय मोनथिबाय नागिरगौमोन बियो आरो सासे मोजां हौवाया माब्लाबाबो गावनि हिनजावखौ बेबायदि आलाय सिलाय नारा नाथा बेबायदि बुला बुसि खालामनानै होखारहरा सिरथा नोंहा बेफोरखौ बुंनो जेबो मोन्थाय गैया थां नोङो बिनिफ्राय आंखौ होखारनो हागोन नामा नोङो आं गोसो जाब्लानो फैगोन हाबिलाखौ नों सिन्दुर फोनबाय हाबा खालायबाय नोङो हाबिलाखौ सिरथा आं फाग्ला जागोन आं बुंदों ना ओंखारलां बेनिफ्राय ओंखारलां मानो फाग्ला जानांगौ बेयाव फाग्ला जानांगौनि जेबो खोथा गैया आगोलनि खोथाया थांबाय नोंसा बिदानि सेप्टारा जोब्बाय नोंगौ नोंसा बिदाया हाबिलाखौ मोजां मोनोमोन हाबा खालायदोंमोन बिनि हिनजावमोन नों मोनसे खोथा गोसोखां मोजाङै नोंसा बिदाया कर्ट मेरेजसो खालायदों कर्ट मेरेज नाथाय हाबिलाखौ जुलि लायाखैमोन कर्ट मेरेजआ जाबाय खागजाव मावनाय खामानि आंखौ फोरोंनो फैनाङा नोङो खागजनि खामानिया मा कर्ट मेरेजआ मा नंगौ मा नङा मोनसे खोथा बुजिनो हायाखै आङो नों माखौ एसेबां रागा जोंदों मानसिफोरनि लाइफआव बेबायदि जाखायो सोरबा सेथि हौवा गिबि हौवा हाबा जायो बेजों लाइफआ साक्सेस जाया मोजां जाया आरो फिन खेबसेबाव नैथि हौवा हाबा खालायो खेबनै हाबा जाबावो खेबनै जुलि लाबावो बेयाव नोंहालाय मा एसेबां प्रब्लेम जादों नोंसा बिदाजों नोंसा बिबाजैजों
लाइफआ मोजां जायासै होखारलायनाय जाबाय बिसोरनि फिउचारा साक्सेस जायासै नों हाबा खालायबाय नों जुलि लायबाय बेयावलाय माथो गिदिर खोथा जाखो मानि पाप जाखो बियो बिसोर गारलायनायखायसो नोङो बिखौ हाबा खालायबाय बिसोर संसार जाबाय थानायखौ सेफायनानैथ' नों बिखौ जुलि लायाखै बिसोरा अलरेडि गारलायखाबाय डिभर्सल'सो होनो बाखि गारलायखानायनि गेजेराव आरो माब्लाबाबो सोमोन्दोआ मोजां जाफिननो हाया बिसोर थालायनो हायैखायनोथ' बिसोर सासेया सासेजों गोरोबलायनो हायैखायनोथ' गारलायबाय दा गारलायनायखौ नोङो हाबा खालायबाय जुलि लाबाय बेयाव मा गिदिर खोथा मानि पाप माखौ एसेबां रागा जोंदों नोङो सैथोखौ नाजावना लानो नाजा सैथोखौ नाजावना ला नोङो आजावना लादो नोङो सैथोखौ नों जायखियानो बुङा मानो नोंनि खोथाखौ आं मानो खोनासंनो थाङो नों बेनिफ्राय थां आं फाग्ला जागोन आङो गेट लस्ट थां बेनिफ्राय गेट आउट बेनिफ्राय थां आं हाबिलाखौ महर देखायनो हाला आं बेयाव दाला आं फाग्ला जासिगोन आं आजावनो हाया आं एक्सेप्ट खालायनो हाया आं फाग्ला जालांगोन आं थांसै आं बबावबा ओंखारलांसै आं थाला बेयाव आं थाला आं हाबिलाजों फेस टु फेस जानो हाला आं आदा गुटानो मारै महर मा बुंगोन आंखौ आं थाला बेयाव हाला हाबिला खारनायासो खारगासिनो र' साख्रिखौबा मोनगोनसो ना मोना जारलासो बेरे फुं खस्थ' खालायगासिनो साख्रियावसो इन्टारभिउफोरावनो पास जाथारा माथो आयौ सोर जाखो बेलाय लामायाबो बिदि गोग्लैना दङ आयौ अन्थावबाथावनो खर'फोराबो थैबो गदों माथो ओइ आदा ओइ सिखालाय आदा नोंलाय आदा रावबो नुवाखैबो खोमा बेरे फुंजा रावबो सिखाराखै ओइ आदा मोखाङाबो होथेना दं ओइ आदा बे मानसिखौ बबाव नुदोंमोनथाय आङो मोखांखौ सिनायनाय मोनदों गोसोखांनो हायाखै बेलाय माथो हे भगवान बेथ' रनिया दासो रनिया दा बायदि नुदों आङो बेथ' रनिया दासो सानसेखालि बारहुंखाया आंनो फट' देखायदोंमोन बे आदा रनिया होननानै दासो गोसोखांदों आं बारहुंखाया सानसेखालि आंखौ देखायदोंमोन आदा रनिनि फट'खौ लामाफोराव नुलाबायबा आंनो फन खालामना खिन्था होननानै आदा रनि आं दे नों आंखौ सिनाया आं दिसा